5 सेप्तेम्बर 2023 मायथाइ। बे 5 सेप्तेम्बरा सारा भारतनिनो मोनसे बयजोंबो गनायजानाय फोरोंगिरि सान। बे सानखौ मानगोनां रुंसारि डक्टर सर्बपल्ली राधाकृष्णन बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय जायो। थिग बेबायदिनो देग्लाय जोंनि बे बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रिं बे फरायसालियाबो फरायसाफोरनि गौथुमा मोनसे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लानानै दिनै खुंफुंदों। बे खुंफुंनायाव साफ्रोमबो फरायसाफ्रा साफ्रोमबो फरायसा फोरोंगिरिफोरखौ मान होदों, बरायदों। बेवहाय जों मोनसे हाबाफारिबो लानाय जाबाय। बेयाव हाबाफारियाव जोङो दा फरायसाफोरजों रायलायदों, जोङो रंजादों। दा जोंखौ गोजोननाय फोरमायनायाव जोंबो खोब गोजोननाय मोनदों। दा बे गोजोननायखौनो जोङो लानानै फरायसाफोरखौ माखासे थुलुंगा होनाय, माखासे जोङो गियान जेसेबां हायो बेखौनो जोङो फोरमायनो नाजागोन। दिनैहाय 62थि जे गोथार फोरोंगिरि सान, थामहिनबा डक्टर सर्बपल्ली राधाकृष्णनि जोनोम सान, बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बे जोंनि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि फरायसा गौथुमनि बानजायनायाव दिनैहाय नैबे गोथार हाबाफारिखौ खुंगासिनो दङ। आङो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि हिसाबै आं दिनैहाय बिथांमोननि जे हाबाफारि लानाय, बेखौ आं खोब गोजोननाय मोनदों आरो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जे जोंनि बे बड'लेण्ड एकाडेमियाव फोरोंनाय जे फोरोंगिरि सार मेडाममोन, बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिगोन। लोगोसे जोंनि सारा भारत नाङैनो जोंनि जेसेबां गेदेमा फोरोंगिरि बिथांमोन दङ, बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि आङो साबायखर आरो खुलुमनाय आं जासिबाय। आं आसा खालामो जे जोंनि गेदेमा फोरोंगिरिफोरनि गेजेरजोंनो जोङो बे जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि ओनसोल, जोंनि देश, बेखौ लुखांनायनि जि गिबि हाबाफारिया बिथांमोननि गेजेरजों जायो आरो फोरोंगिरिफ्रा साफा साफा ममबाथि बादि दिनै जोंखौ फोजोंनानै दङ आरो फोरोंगिरिफ्रानो माहारि दागिरि, समाज दागिरि आरो फोरोंगिरिफ्रानो गासैबो बिथिंखौ दिनै जौगानायाव बिथांमोना गेदेर बिहोमा होगासिनो दङ। आरो आङो बेखौनो मिजिं खालामगोन, दिनैहाय फोरोंगिरिफोरनि जे गोख्रों नाजानाय, फरायसाफोरनि गोख्रों नाजानाय, बिमा बिफाफोरनि गोख्रों नाजानाय आरो जोंनि आफाद आरो गौथुमफोरनि, सरकारनि गोख्रों नाजानायनि गेजेरजोंनो जों दिनै बुंनो हायो जे जोंनि नैबे चिरां जिल्लाया मोनसे समाव सारा आसामनि बयनिख्रुइबो गाहायसिन बे थाखोआव जोङो मोनदोंमोन। नाथाय देग्लाय फैयै फैयै जोङो सारा आसामनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय, बे हानायाव जोंनि फोरोंगिरिफोरनि गिदिरथार जोंहा बिहोमा दं होननानै आङो सानदों। आं मिजिं खालामगोन, फैबाय थानाय समावबो जोंनि जेसेबां फोरोंगिरि जोंहा बिथांमोन दङ, बे बिथांमोनहा जाहाथे जोंनि समाज, जोंनि न'खर, जोंनि ओनसोल आरो जोंनि हादोर लुखांनायाव जाहाथे गोख्रों बिफाव लागोन आरो जोंखौ इयुनाव बे ओनसोलखौ, बे न'खरखौ, बे हादोरखौ लुखांनायाव जाहाथे गेरेमसा महर मोनगोन। आं बेखिनिखौ फोरोंगिरिनि नैबे गोथार सानाव आं बिथांमोननिसिम आङो गुरैयै खावलायनाय जासिबाय।